खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना फिन खनसेबाव आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोनजों मैयानि जे अरुण'दयनि 3.0 जि राङारि अनसुंथाइ सोनायनि बागै आरो सावरायफिननो सानबावबाय लोगोफोर। गोबांनियानो कमेन्ट्स फैदों आंनियाव, माने अरुण'दयनि 3.0नि जि राङारि अनसुंथाइखौ गोबाङानो मोननो हामाराखै आरो लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोननि गोसोआव माने एसे गोनो गोथो फैदों आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जि मामाया जोंखौ थगायबाय नामा, बेबायदि मोनसे सोंलु फैदों आरो जाय बिथांमोना बे 3.0 राङारि अनसुंथाइ मोनाखै दे, आरो माखासेनाव हाबदों आरो माखासेनाव दासिमबो हाबाखै आरो लोगोफोर। नाथाय गिबियावनो आं नोंथांमोननो खोन्थाहरखानि, अरुण'दयनि जि 3.0नि जि राङारि अनसुंथाइनि जि सोनाय बे मैयानिफ्रायसो जागायदों लोगोफोर। बेवहाय नोंथांमोननिया मा जादों, SBIनियाल' हाबदों आरो बांसिनानो। दा नोंथांमोनाबो बेखौ एसे जास्ट खालामना नायोबा आन्दाज मोनगोन। बेवहाय जुदि इउनियन बेंक, जेनेबा इउक' बेंक बायदिसिना जि ग्रामिन भिकास, इउनाइटेड बेंक, बेफोरनिया इउनियन बेंक बेफोरबायदि बेंकनिया माने हाबनाया एसे खम नुदों आरो लोगोफोर। दा माने हाबबाङाखै आरो जायनाव हाबदों बेनाव मेसेज खनसे फैग्रोदों आरो लोगोफोर ना। दा बेखौ नायोब्ला बिथांमोना मैयानिफ्राय जि स्टेट बेंकआव जि सोग्रोदों आरो ना बिथांमोना, बिनिफ्राय दिनै सानसे सोबावगोन आरो गाबोन सानसे सोबावगोन होननायनि मोनसे खौरां मोन्दों आरो लोगोफोर ना। नोंथांमोना जिंगासिनो नाङा, बा जाय बिथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा बे अरुण'दयनि 3.0 राङारि अनसुंथाइ मोनाखै दे लोगोफोर, बिथांमोना माने मैयानिफ्राय सोजेननानै दिनै सानसे गाबोन सानसे बे साननैनि गेजेराव माने नोंथांमोननियावबो हाबहैनो हागौ आरो। खारन माने मिथिनो मोननाय बायदिब्ला माने सानथामखौ अरुण'दयनि 3.0नि जि रां, बे रांखौ सोगोन आरो लोगोफोर। दा बेवहाय माने माखासे बेंकनि उसुबिदा थायो आरो लोगोसे जाय एकाउन्टेन्ट बेफोरबो माखासे प्रब्लेम खालामो आरो किसुमान बेंकफ्रा माने बन्द' थानायनि थाखायबो नोंथांमोननि एकाउन्टआव माने फैसाया हाबफैनो हायाखै आरो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो फोरमायहरखादों सिगाङावनो, जाय बिथांमोना नोंथांमोननि जि अरुण'दयनि 3.0नि जि फर्म, बे फर्मखौ लानानै थांदोंमोन दै, आरो बा नोंथांमोना बेनो फर्मखौ साबमिट होदोंमोन। जुदि नोंथांमोननि फर्मखौ जुदि बे जि अरुण'दयनि जि पर्टेल थायोना, बे पर्टेलाव आरो बेयाव जायफोर खामानि मावग्राफोर दङना, बिथांमोननिसिम जुदि नोंथांमोननि अरुण'दय फर्मआ, जाय लांग्रा बेयो जुदि नोंथांमोननि फर्मखौ जुदि जमा हैयाखैब्ला, बा नोंथांमोननिया अरुण'दयनि जि पर्टेल थायो एक्सट्रा, बे पर्टेलाव जुदि हाबहैयाखैब्ला नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि फैसाखौ आसा खालामियानो मोजांसै आरो लोगोफोर। खिन्थु नोंसोरनि जायबा लांग्रा बा नोंथांमोननि गामिनिफ्राय जायबा बे फर्मखौ लानानै थांदों बा नोंथांनि डकुमेन्ट्सखौ अरुण'दयनि नामै लानानै थांदों, बेयो जुदि गोजौ लेभेल बा ब्लक लेभेलाव जुदि जमा हैदोंब्ला, बा अरुण'दयनि जाय बिथांमोना खामानि मावग्रा बिथांमोननो जमा हैदोंब्ला, अलरेडि नोंथांमोना बे फैसाखौ मैया मोनाखैब्लाबो दिनै मोनगोन, हयथ' दिनै मोनाब्लाबो नोंथांमोना गाबोननि गेजेराव मोनगोन आरो। खारन माने सानथाम होननानै एसे खोनादों आरो लोगोफोर दै, सानथाम सोगोन होननानै एसे आपडेट मोनदों आरो लोगोफोर। दा नोंथांमोना बेखायनो बारा आथुर जानाङा, बारा हांखुर जानाङा लोगोफोर, बयनाबो हाबगोन। आरो बेजों लोगोसे आरो सिगाङावनो आं फोरमायखादों, जुदि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआबो प्रब्लेम जानानै दंबा, बा KYC जुदि आपडेट होआखै बेंकआव, नोंथांमोनाव फैसाया हाबफैनाय नङा आरो नोंथांमोनाव जि थाइसे सोना हरनायनि गिबि मेसेज, बेबो नोंथांनि एकाउन्टआव माब्लाबाबो नुजानाय नङा आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। आरो जायफोरना DPD लिंक गैया, बिथांमोनाबो DPDखौ लिंक खालामनानै लाथारनाया मोजां आरो। बेवहाय आं सिगाङाव फोरमायखादोंमोन, बेखायनो नोंथांमोना दिनै किसुमान मानसिफ्रा DPDजों लिंक गैयियावबो गोबां प्रब्लेम जादों आरो लोगोफोर। माने गोबाङानो मा सानदों, DPDजों लिंक दंखायो जोंनिया होननानै गोबाङानो थाबाय थादों आरो गोबाङानो सानबाय थादों माने DPD लिंक दंखायो जोंनिया होननानै। जेब्ला DPDजों फैसा बख'नो थाङो, बेवहायसो गोबां मानसिखौनो आन्दायनाय आं नुनो मोन्दों आरो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेबायदि खालामनानै लाया। नैबे जि अरुण'दयनि बे सानसे बा साननैनि गेजेराव नोंथांमोना मैयानिफ्राय सोजेननानै दिनै आरो गाबोन, बेनि गेजेराव जाहाथे नोंथांमोना बयबो अरुण'दयनि फैसाखौ मोननो हायो आरो लोगोफोर। सिगाङावनो फोरमायखानायाव जुदि नोंथांमोना मोजाङै मावना लायोब्ला, बे अरुण'दयनि फैसाखौ 100% माने मोनगोन आरो लोगोफोर। दा बे फैसा सोनाय हाबाफारिया माने सोलिबाय दं होननानै एसे आन्दाज मोनदों आरो लोगोफोर दै। दा जेखियानो जाया लोगोफोर, नोंथांमोना बारा सिन्था खालामनाङा। माने नैबे दिनै सानसे आरो गाबोन सानसेखौ नोंथांमोना नेबावदो लोगोफोर। दा बे 40 लाख बेनिफिसारि लिस्टआव दङब्लानो नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ माने मोननो हागोन आरो लोगोफोर दै। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसैलाय लोगोफोर, गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन।